खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय। बेजों लोगोसे आङो दायो 16 नभेम्बर बर' थुनलाइ साननि सोमोन्दै आं रोखायै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आसा खालामो। बे हिसाबै आंनि चेनेलावबो फिन खेबसे बरायबाय आरो जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो। अब्ला 16 नभेम्बर बर' थुनलाइ सान जों बेखौ माब्लानिफ्राय आरो मानो फालियो बेखौ मिथिनांगौ नङा होमबा लोगोफोर? अब्ला जों मिथिनानै लानि बर' थुनलाइ आफाद थामहिनबा जोङो बर' साहित्य सभा होनना बुंनाय जायो इंराजियावहाय। बे बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि आरो बे 16 नभेम्बरखौनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो फालियो। माब्लानिफ्राय? 1952 मायथाइनिफ्राय लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय। आरो बे बबेनिफ्राय जादोंमोन? बेयो जाबाय दानि क'क्राझार जिल्लानि सानजाहा थानाय बासुगाव गामि होननाय जायगायाव जोनोम जादोंमोन। बासुगावनि गयबारि होननाय जायगायाव जोनोम जादोंमोन। बेयो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 1952 मायथाइयाव। आरो बेयो ओरैबायदि मोनसे बर'नि बर'नि गेजेरावनो देरसिन मोनसे कनभेनसन एबा जोङो कनफारेन्स होननानै बुंनो हायो। जाय जिनिसखौ सानथामनि हाबाफारि 14, 15 आरो 16 नभेम्बर बे सानथामनि हाबाफारिजों जोंगा मागायै खुंनो लादोंमोन। आरो बेनिनो 15 आरो 16नि थान्दै मेलखौहाय आफादगिरि महरै सामलायदोंमोन सतिश चन्द्र बसुमतारिया। आरो बेनिनो 16 नभेम्बर खालि बेनि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेला जादोंमोन लोगोफोर। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। माब्ला? मायथाइनि 16 नभेम्बर खालि गेवलां मेला जागायदोंमोन। आरो बे मेलखौ बेखेवनानै होदोंमोन बै समनि आसामनि मन्त्रि रुपनाथ ब्रह्मआ आरो आफादनि मासिखौ लादोंमोन धरनिधर बसुमतारिया। अब्ला बिथाङा सासे MLA मोन। अब्ला नायनि जोंहा बै बर' थुनलाइ आफादा माब्रै जोनोम जानो मोनखो नङा होमबा? बिनि गुदियावनो दङ जोंनि बर' सात्र सन्मेलननि जोनोम, जायखौ 1919 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन। बै 1919 मायथाइयाव जोनोम मोननाय गवालपारा जिल्लानि बर' फरायसाफोर आरो कटन कलेजाव फरायनाय फरायसाफोरा खौसे जानानै गवालपारा जिल्ला मानि दानि क'क्राझार, चिरां, उदालगुरि बिसोरबो गोग्लैजोबो। जाय जिनिसा बोखावजायै बै समाव खौसे जयैनो दंमोन गवालपारा होननानै। अब्ला बिथांमोनहा खौसे जानानै बै समनि गोरों बर' फरायसाफोरा बे बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन 1919 मायथाइयाव। बेनिफ्रायनो बे फरायसा आफादनिनो लाइसि महरै 1924 मायथाइयाव बिबार लाइसिया जोनोम मोनो। बिबार लाइसि जोनोम मोननायनि उननिफ्रायनो मोनसे बर'फोरनि गेजेराव मोनसे दिंग्राय बोन्दो जानानै फैदों। बे दिंग्राय बोन्दो हिसाबैनो जोंनि माखासे गोरों थुनलाइगिरिफोरा जाय जेरै रोंगौ बिबार लाइसिनि गेजेरजों एफा एनैब्लाबो बिथांमोना थुनलाइ सिबिनो सोरबा रायथाइ सोरबा खन्थाइ बेबायदि लिरनो लादोंमोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनिनो एसे दिंग्राय बोन्दो जानानै जोंहा अलंबार आरो हाथरखि हाला लाइसिया प्रमद चन्द्रनि आखाइयाव नुजाफैबाय। बे नुजाफैनायनि उननिफ्रायनो बर' थुनलाइया एसे जौगानो हाबाय। आरो बे थुनलाइनि गेजेरजोंनो हाथरखि हाला लाइसिनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि गिबिसिन सुंद' सल' आबारि सुंद' सल' इसान मुसाहारिनि आखाइनिफ्राय नुजाबाय। आरो बेनो जोंनि बर' हारिनि मोनसे जोबोद देरगाथाव जानानै फैबाय। आरो बे देरगाथाव हिसाबैनो जों बेखौनो बुंनो हाबावो जे जोंनि बर' रावखौ जोङो जौगाहोनो थाखाय दाब दाब जायगानि बर'फोरजों खौसे खालामनो थाखाय आसाम, बेंगल, अरुणाचल बा गुबुन गुबुन हादरसायाव थानाय जोंनि बर' फरायसाफोरखौ बा बर' हारिखौ जों खौसे लाबोनो थाखाय जोंहा मोनसे थुनलाइयारि आफाद नांगौ हिसाबै जोंनो बर' साहित्य सभा थामहिनबा बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव मोनसे खुंफुंनो थाखाय 14, 15 आरो 16 नभेम्बर सानथामनि हाबाफारिजों लानो थाखाय खौसेयै साखाफारा जाबाय। आरो जोङो बे थुनलाइ आफादनि अरायथा आफादगिरि हिसाबै जोङो सायख'नानै लादों मानगोनां मुस्रि जयभद्र हकजेरखौ आफादगिरि हिसाबै आरो सनाराम थावसेनखौ गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा सायख'नानै लाबाय। बिनि उनावहाय जोंहा माखासे सोद्रोमाफोरखौ जोंहा थिसनना लाबाय। सोद्रोमाफोर हिसाबै जेरै सतिश चन्द्र बसुमतारि, हीरेन्द्र नारायण ब्रह्म पाटगिरि, गौरी चन्द्र ब्रह्म, प्रसेनजित ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, सनान्द बसुमतारि, कपिन्द्र बसुमतारि, रत्नेस्वर खेरखातारि, मतिलाल नार्जारि आरो बेबायदिनो गोबां। अब्ला जों मिथिनो मोनो बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि। अब्ला बेबायदिनो गाजा गोमजायै जोंनि बै थान्दै मेलखौ दैदेनदोंमोन जोंना सतिश चन्द्र बसुमतारिया। बे बर' थुनलाइ आफादानो जोंनि बर'नि जौगानाय राव, थुनलाइ, हारिमु बेफोरखौ फारि फारि दिनै एसे गाबोन एसे जौगालांनो होबाय थादों।
अब्ला नोंथांमोनहा बेनि सायाव मोनथिबाय जानांगौ बर' थुनलाइ आफादखौ जों मानि थाखाय फालिदों आरो बबे समनिफ्राय फालिबोगासिनो दं। अब्ला बेनोसै लोगोफोर, बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइनि 6 नभेम्बरनि गायसनजेनदोंमोन आरो बे गायसनजेननायनिफ्रायनो दिनैसिम जोंनि बर'नि गेजेराव बेखौ फारि फारि बोसोरफ्रोमबो जों फालिनाय नुनो मोनो। अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों, खुलुमबाय।